खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 16 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गाज्रि समखौ एंगारनानै थानो हागोन। गावनि गोमानाय लोगोखौ गोसोखांनानै साना बारलांनो हागौ। गोसोखौ गोरा खालामनांगोन। वृष राशि नखराव रंजाखांनायनि सम। फुजा होयोब्ला साननाय लुबैनायफोरा जाफुंगोन। बयजोंबो गोरोबनानै सम बारहोनो हागोन। मिथुन राशि थांखियाव दावगानो हागोन। गावनि लुबैनायखौ मोनफुंजोबनो हागोन। बिमा बिफानि मुंखौ गोसारहोनो हागोन। कर्कट राशि अहंकार आखुआ बेरखांगोन। गुबुननि फारसे अननो रोङै जागोन। सिखिरि सुबुंफोरनि नोजोराव गाज्रि आखु नुजाथिगोन। सिंह राशि देहाया हरखाबै लोरबां जालांगोन। सिगां समनि बेरामफोरा जाखांफिननो हागौ। गावखौनो सांग्रां लाखियोब्ला बारग'नो हागोन। कन्या राशि बेसेन गोसा मुवा बेसादखौ गावनि खालामनानै लानो हागोन। फालांगिरिफोरा गोबां मुलाम्फा जानायनि आसा दङ। खाफाल गेवगोन। तुला राशि बिदा फंबायनि जेंनाया जोबस्रांलांनायनि लामायाव। गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै सोलिनाया गाहाम। नखरखौ मोजां लामा फारसे लाबोनो हागोन। वृश्चिक राशि बायजोआव मुवा बेसाद जायैया गाहाम। बोथोर सोलायनायनि जाहोनाव देहा सावस्रिया खहा जानो हागौ। धनु राशि गोरोन्थि मावनायखौ गावनो सिमान लानाया मोजां। गोसो सिंनि गिनायखौ जानगार खालामोब्ला देरहासार जागोन। गावखौ सोदांनानै लानो हागोन। मकर राशि गोसोखौ हमथानानै सोलिनो गोब्राब जागोन। गोबाव समनि सोमोन्दोआ गावस्रालायनो हागौ। इसोरखौ फोथायनानै सोलियोब्ला मोजां गियान बुथुमनो हागोन। कुम्भ राशि मेगन गोबां सुबुंफोरा सोफै सोफै खालामनो हागौ। बायदि गाज्रि बाथ्रा बुंनानै गोसोखौ दुखु मोनहोगोन। खैफोदाव खोख्लैनो फानसागोन। मीन राशि साख्रि मावनाय सुबुंफोरनि थाखाय गाहाम सान। थांखियाव जाफुंसारनाय मोनगोन। नखरनि सुबुंफोरजों सम बारहोनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।